ढेकियाजुलि हालामाव मोनसे गोजोनथाव खौरां आसाम सरकारा ढेकियाजुलि साहा बागान हालामाव गासै 110 अंगनाबादि केन्द्र गायसनना होबाय। बेखौ लानानैनो ओनसोलनि रायजोफोरनि गोसोआव नुनो मोन्दों गोजोननाय। मख'नो गोनांदि गोबां बोसोरनि सिगांनिफ्रायनो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय ढेकियाजुलि हालामनि साहा हाग्रा ओनसोलाव रायजो राजाफ्रा रायजो जाबोगासिनोमोन। नाथाय बे ओनसोलाव सरकारनि जेबो खाबुफोरखौ मोननायनिफ्राय जानगाराव थाबोनांदों। बेखौ नोजोर होनानै आसाम सरकारा ढेकियाजुलि साहा हालामाव गासै 110 अंगनाबादि केन्द्रखौ गायसनना होबाय। दिनै बेनिनो बरायनाय हाबाफारियाव बाहागो लादों सनितपुर जिल्लानि एडिसि कबिता पांस' आरो ढेकियाजुलि CDPO निबेदिता चौधुरिया। दिनै जोङो नैबे हग्राजुलि हालामनिनो मोनसे आयनाजुलि LP गुदि फरायसालियाव मोनसे मोजां हाबाफारि जालांबाय। मानोना 2016 मायथाइनिफ्रायनो जोंनि मोनथाम दखरा बेलस्रि, हग्राजुलि आरो लोगोसे ढेकियाजुलि बेनि आइजोफोरा गोबां मोनसे सरकारनि जिथु आसनि अंगनाबादि जायखौ समाज सिबिनाय हाबाफारि हिसाबै दिनै सरकारा मर्यादा होदों। दा बे हाबाफारियाव बिथांमोना थांनाय 6 दानसोनि सिगां एप्लाइ होनानै बा बिथांमोना इन्टारभिउ होनानै 2023 मायथाइनि मे मासनि 2 तारिखखालि रिजाल्टखौ होनाय जादों एबा एपइन्टमेन्ट लेटारखौ होनाय जादों। दा बिनिनो लोब्बा लाखिनानै दिनै बे हग्राजुलियाव 18 मे 2023 अक्ट' हिसाबै थि खालामना लानाय जादों। जोंहा मानाव गेदेर जोंनिनो तेजपुरनिनो कबिता पांसु IS आरो एडिसनेल डिपुटि कमिशनार जोंनिनो अफिसार बिथां आरो लोगोसे जोंहा मानाव गेदेर निबेदिता चौधुरि CDPO ढेकियाजुलि चाइल्ड डेभेलपमेन्ट प्रजेक्टनि बिथांमोनखौ दिनै जों लिंना लाबोनानै जों गोजोननाय मोन्दों। लोगोसे आरोबाव जोंनिनो खाथिनि गोबां जोंखौ सहाय होनाय मानाव गेदेर अनारेबल रन्जनज्योति शर्मा स्टेटिस्टिकेल एसिस्टेन्ट वमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनि जा अफिसार बिथांमोनखौ जोङो दिनै लिंना लाबोनानै जों बरायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना 2016 मायथाइनि नैबे 7 बोसोर रानिंआव जों मोनसे ओरैबायदि समस्यानि गेजेरजों मोगा मोगि जानानै जोङो बे जिथु आसा खालामनाय बेखौ जों मोनगोन मोना जागोन जाया सोबनिबो गोसोआव बिदि सोंथि फैदोंमोन। नाथाय बिथांमोननि नाजानायाव बिखेखे आब' बिजुलिखौबो बुंनांगोन। मानोना जों आब' बिजुलि मोसाहारि बिथां 2 नम्बर बाथासिपुरनि वर्कार अंगनाबादि वर्कार बिथाङाबो जथेस्थ' बेयाव हेफाजाब होनाय एबा नांथाब नाजानानै जोंखौ फोरोंनानै दिनै बे केन्द्रखौ जाफुंहोजेननायाव बिथाङाबो सासे आइजो हिसाबै बिफाव लानाय। बेखायनो बिथांखौबो जों धन्यबाद होनांगोन। दा बिनि दिनाव जों गोजोननाय मोन्दों मोनथाम दखराजों गासै 110 अंगनाबादि केन्द्रआ अलरेडि एपइन्टमेन्ट लेटार मोननानै कमप्लिट जाबाय। आरो दिनै बिनिनो बरायनाय फोरबोआव जोङो आलासि बिथांमोनखौ जों लिंनो लाबोनो हानाय जोंनि बिदि मोजां मोनसे दिन होननानै जों दिनै फोसावनो गोसो जादों आरो गोजोननाय मोन्दों आरो ना बहुत गोजोननाय मोन्दों। दा दिनै जोङो बेयाव बिखेखे जोंनि आइजोफोरा जों नुदों हनै आइजोफोरा मिनिस्रां स्रां गोसोआव रंजानाय फैदों। आरो बिथांमोना दिनै जोंनि बे रायजो आइजो हिसाबै सिबिनो दिनै आगबारिबोदों। आं फोथायदों जोंनि बे एरियायाव बेनो सेथि आइजोफोरनि डेभेलपनि जौगानायनि नेरसोन होननानै आं सानदों। आरो फैबाय थानाय दिनाव गोबां आरो जौगानायनि सिनखौ बिनि गेजेरजोंनो मोनलांगोन होनना जों फोथायदों। आरो सरकारनिफ्रायबो जोङो फैबाय थानाय दिनाव हेफाजाब मोनबावगोन होननानै जों गेदेर फोथायनाय दं। आरो थ' बेखिनियानो गोजोन्थों। आচলতে 2016 চনৰ পৰা এটা প্ৰক্ৰিয়া ষ্টাৰ্ট হৈছিলে যিখিনি আমাৰ আনকভাৰ্ড ফৰেষ্ট ভিলেজৰ লোক আছিলে তেওঁলোকক অংগনবাদী বা সমাজ কল্যাণৰ যিখিনি আঁচনি সেই আঁচনিৰ অন্তৰ্ভুক্ত কৰিবৰ কাৰণে খুব দীঘলীয়া এটা প্ৰচেষ্টা আছিলে। আৰু সেই দীঘলীয়া প্ৰচেষ্টাৰ অন্তত এই 2023 চনত আমি প্ৰায় 110টা চেণ্টাৰৰ এগেইনষ্টত আমি অংগনবাদী ৱৰ্কাৰ হেল্পাৰ এপইণ্ট কৰিব পাৰিছোঁ। আৰু আজি তাৰ উপলক্ষেই এই মিটিংখন কৰা হৈছিলে। খুবেই সুন্দৰ। আচলতে যথেষ্ট বাধা বিঘিনি আছেই, কামত থাকিবই প্ৰব্লেম কিছুমান। তাৰ মাজতে চৰকাৰৰ এই পদক্ষেপত সঁচাকৈ বহুত শলাগ লৈছোঁ যে যিখিনি আমাৰ আনকভাৰ্ড আমাৰ বেনিফিচিয়াৰী আছিলে সেই আনকভাৰ্ড বেনিফিচিয়াৰীখিনিক সাঙুৰি ল'বৰ কাৰণে আমাক যি গভৰ্ণমেণ্টৰ ফালৰ পৰা এপ্ৰুভেল দিলে
সেই ক্ষেত্ৰত মই খুব মানে আনন্দিত আৰু আজি বিশেষকৈ এই গোটেই প্ৰক্ৰিয়াটো শেষ হোৱাত খুবেই আনন্দ অনুভৱ কৰিছোঁ। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइव क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेंट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।